जोंहा BPF पार्टी हिसाबै जोंहा बेखौ BPF आरो UPPL आ सिगाङावनो ज' जानांगौ होननानै जोंहा थांनाय समनि सिगाङावनो जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय जोंहा बेनि लेटारखौ हरखादोंमोन एबसुनो खिन्थु बिथांमोनाहाय इगनर खालामनानै बेसेबांबा सम दङमोन खिन्थु दिनैहाय जोंहा UPPL सरकारा गावसोरनि माने जेन्नायखौ नुहुरखानानै दिनै ज' जानांगौ होननानै बिसोरो UPPL एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि दिनाव बुंदों आरो जोंहा दाख्लैसो 4 तारिखआवहाय जोंहा केन्डिडेट डिक्लेयार 22 जन केन्डिडेट डिक्लेयार होखांनायनि उनावसो बे खोथाखौ बुंदों जोङो बेयावनो हमनो हायो बिथांमोनाहाय माने बिथांमोननि बुंनाय रावाहाय माने जेबो भेलु गैया दिनै आपल'ड खालामदों बे लाइजामाव जिखियानो लिरा मानो खिन्थु बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अफिसियेलि जोङो मोनाखै आरो जों सैथोनि आधाराव बे खोथाखौ बुंदों आरो बै समनि गाहाय नेहाथारि आं बै समाव आफादगिरिमोन गाहाय नेहाथारिमोन लरेन्स इस्लारि आथिखाल बिथाङा MLA बिथांजोंबो रायलायबाय जोङो बिथाङाबो मोनाखै आरो बे लाइजामाव कुनु रिसिप्ट कपिबो गैया हयथ' बिथांमोना लाइजामखौ लिरदोंमोन जानांगौ बा लाइजामखौ बिथांमोना ड्राफ्ट खालामदोंमोन जानांगौ खिन्थु बिथांमोना जोंनो इस्यु खालामाखै बा बेखौ दैथायहराखै खुलुमबाय रायजोफोर गिबियाव आरोबाव फिथां किब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै रायजोफोर दिनै जोङो सावरायगोन नैबे सावगारिनि भिडिअनि सायावनो बे सानै मानसिनि सायावनो जोङो बाथ्रा सावरायगोन आरो माखासेखौ आङो नैबे BJP आरो BPF बेबो BPFआनो बेबो BPFआनो बिसोर मोननैनि सायावनो जोङो बाथ्रा सावरायगोन रायजोफोर गिबियाव नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो नैबेसोरो मा बुंदों हाग्रामा महिलारि सारखौ जों जेरैखि जाया BDCनि चिफ बानायफिननांगोन दिनैनि रायजो राजा बिथांमोनहाबो जोंनि जिबायदि BTCनि माखासे गाज्रि जालांनो हमनाय थासारिफोरखौ जोंहा बुजिनानै जोंनि रायजो राजाफ्रा गावसोरनो खुद बुजिनो मोननानै दिनै BPF पार्टीखौनो लोब लोब सापर्ट खालामनो फैनायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों बयखौबो समान नोजोरजों नायग्राया जाहैबाय हाग्रामा महिलारि सार बिनि बादै दिनै प्रमद बर'आ मा मावदों NDFBनि आदामोनखौ गोदाव सोराव खालामजोब्बाय ओरैबायदि जघन्यखा एकदम गनायजाथावखाया बे आइजोआ मा बुंदों बेयो मोनसेबो थार बाथ्रा नङा रायजोफोर दै बे मेडामा मा साननानै जेन'बा बेफोरबायदि एसेबां नंखाय बाथ्रा बुंदों गारबोनाय माखासे जे 17 बोसोरावहाय जे एसेबां असान्ति लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै फरायसाफोरखौ लानानै एसेबां असान्ति लोंनाय जानाय दुमदाखाल बेखौसो मोजां होनबाय ला बबे कलेजाव फरायनाय लाइमोन सिख्ला बेलाय मा साबजेक्टनि डिग्री लानानै ससियेल मिडियायाव बेफोरबायदि भाषण होदों आंथ' लाजिनायसो मोनदों आङो नोंथांमोना आंखौहाय UPPLनिखाय BPFखौ मोजां मोनाखै होननानै साननो हागौ नाथाय बिनि खुगानि रावानो फोरमान होयो जे बबे साबजेक्टखौहाय फरायनानैहाय बेबायदि नलेज लाखो एकदम नंखाया बाथ्राया दै नैबे 5 बोसोरावसो बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आब्लें मब्लें माखासे सेंग्राफ्रा फेग्रा बेसादफोरनिफ्राय गोजानाव थानाय जोङो नुनो मोनदों आरो चिरां जिल्लानि सिङावहाय फरायनायनि बेलायावहाय बयनिफ्रायबो गाहायसिनमोन नाथाय UPPL देरहानायनि उननिफ्रायसो चिरां जिल्लाया जौगाखांनाय बेखौ जोङो नुनो मोनदों नाथाय बे मेडामा बबे कलेजाव फरायनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंखो आं आसरित मोनदों आरो लाजिनायबो मोनदों आं दा चिरां जिल्लाया डेभेलप जानायखायनोथ' BPF पार्टीनि समावहाय डेभेलप जानायखायनोथ' चिरां जिल्लानि बेंटल बाजारावहाय गंसेबो मोजां दखान गैया गंसेबो मोजां शपिं मलबो गैया मार्केटिं खालामग्रा जायगाबो गैया मात्र फुटपाथ फिसा फिसौल' मोनसेबो सुपार मार्केट लाबोनो रोङाखै चिरां जिल्लायाव बेनो जाहैबाय BPF पार्टीनि डेभेलपमेन्ट ना मेडाम निसिमा ओनसोलावहाय बर' हारिया BPF पार्टीखौ सापर्ट खालामनायनि थाखायनो दिनैसिमबो बेंटल बाजारा जौगानोबो रोङाखै गावजों गाव एना एनिनि खारनावनो बे बेंटल बाजारा दासिमबो डेभेलप जायाखै थांनाय 2 बोसोर सिगां आं जा थांदोंमोन जेरै गोदो नुदों दाबो बे एखेयैनो दं गंनै गंथामसोल' बिल्डिं बानायदों आरो मार्केटफ्रा मोनसेबो मोजां गैया बेखौनो बुङो नामा जौगानाय
हा मेडाम बबे कलेजाव फरायनानै मा साबजेक्ट लानानै बेफोरबायदि भाषण होदों नोंलाय ससियेल मिडियायावहाय आरो बिमा बिफाफोरखौ मान होनोबो सोलों जाथि खुरमा दङ जानो हागौ नोंहा बिदा फंबाय बिब' बिनानावबो बेबायदि बाथ्रा बुंला मा जागोन बेखौबो सिन्था खालाम ना नोङो हाग्रामा महिलारि सारनिफ्राय 1-2 थला सना मोनगोन साननानै बेफोरबायदि भाषण होदों नामा रायजोफोर बिपिएफ पार्टी लं लिभ बिपिएफ पार्टी लं लिभ हाग्रामा महिलारि लं लिभ होननायनि उनावहाय नै बेफोरबायदि अबस्था नुबाय दा मा अबस्था बेनो जाहैबाय बिपिएफनि आखल आखु हयथ' बिपिएफ पार्टीया दानि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय लांनानैहाय पेट्रल सोनो गारियावहाय थाव सोनो थाखाय सा खरस लोंनो जानो थाखायल' फैसा होनानै बुथुमना लाङो खोमा बेखायनो मेल मिटिं जोबनायनि उनावहाय बेफोरबायदि लामा सामा गोग्लैसोनानै लोंनानै गोग्लैनानै थानाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर बेनो जाहैबाय बिपिएफनि मोजां हाबा आरो आं दानि सावरायनोसै लैहोर ना मा नाम बिनि सायावहाय बिथाङा जे एनडेबिनि बाथ्रा बुंदों एनडेबिफोरखौहाय बबे समावहाय जेलाव लानानै थांदोंमोन मा खारनै एनडेबिफोरखौहाय जेलाव लानानै थांदों बेखौहाय नोंथाङा कलेज डिग्री फरायज्लायनानैहाय मिथिखायो जानो हागौ हयथ' नोंथाङा हाग्रामा महिलारि सारनिफ्राय मोनजानानैसो गोदाव सोराव बाथ्रा बुंदों नाथाय रायजो राजाफोरखौहाय थगायनो दासान साफ्रोमबो एनडेबिया बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सासन खालामनाय समावनो साफा लानानै जोबहैजादों आसाम गभर्नमेन्टजों अब्ला बै समावहाय बिपिएफ पार्टीया बहा उन्दुनानै दङमोन मानि खारनावहाय बिपिएफनि जेन'बा बर' हारिनि लिडार थासेयावबो बे एनडेबिफ्रा जेलाव थांनो गोनां जाखो बुंनो रोङाब्ला ससियेल मिडियायाव बाथ्रा दा बुंब्रा जोंबो लाजिनाय मोनो आंबो लाजियो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौहाय नोंथांमोना साननो हागौ नोंथाङा इउपिपिएलनि ना बेखायनो बिसोरखौ मोजां मोनाखै न' नेभार बिपिएफनि खामानि मावनायखौहाय रोखा जों बयबो नुयो मा मावदों मा मावाखै आरो मोनसे बाथ्राया रोखा रायजोफोर दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टीया बिजेपि पार्टीजोंहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारजों हाग्रामा महिलारि सारजोंहाय आखाइ हमलायनो थांगासिनो दङ बे बाथ्राखौ आं मानो बुंदों मिथिगौ रायजोफोर जेरावहाय दिलीप सयकिया बिथाङा जोंनि बर' हारिखौहाय फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंनायनि सायावबो हाग्रामा महिलारि सारा फंसेबो बाथ्रा बुङाखै बिनि मावथिफ्राबो फंसेबो बाथ्रा बुङाखै बेखायनो आङो बेखौ बुंदों जे बिजेपि पार्टीनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो दिलीप सयकिया बिथांमोना मा बाथ्रा बुंदों बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय अब्लाबो हाग्रामा महिलारि सारा बिसोरनि सायाव गोरोन्थि नुवाखै अब्ला नोंथांमोना मा सानखो बिपिएफ पार्टीखौ बिपिएफ पार्टीनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बुंबावदोंसो गोरोन्थि जादोंब्ला आङो बुंगौमोन अब्ला बै जे दिलीप सयकियाया जे बर' हारिनि 6 शिड्यूल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सखौहाय जे फोजोबनानै गोदान नेम बानायनो नागिरदों बेयो हाग्रामा महिलारि सारनि थाखाय मोजांनि बाथ्रा ना मा बुङो जुदि हाग्रामा महिलारि सारा बर' हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट दङमोनब्ला बे दिलीप सयकियानि सायावहाय बाथ्रा बुंगौमोन नाथाय दासिमबो खुगा बेखेवाखै दायखौनो नुवाखैसो होननानै बुंदों अब्लालाय जों माथो बुंबावनो दा बेनिखायनो आं सानबाय थादों रायजोफोर बिपिएफ पार्टीयाव सापर्ट खालामग्राया जायफ्रा फेथेङो जायफ्रा दुमदाखाल खालामो जायफ्रा थाइसे थाइनै मोनजायो बैसोर बायदियासो सापर्ट खालामगासिनो दङ दानिया आं बुंनोसै नैबे जे लाइमोन सिख्लाया जे बुंदों एबसु आरो इउपिपिएल ना एबसु आरो इउपिपिएलआ बिपिएफ पार्टीनि लाइजाम हरनायखौ इगनर खालामदों होननानै बुंदों इगनर खालामदोंना एक्सेप्ट खालामदों बेखौ बेबारावहाय नोंथांमोना खोनासंदो आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा मा बुंदों बिथांमोना बे लाइजामनि सायाव रायखांदोंमोन जे जोङो एबसुखौ बै समावबो मोननै रिजनेल पार्टी इउपिपिएल आरो बिपिएफजों ज' सरकार दानो थाखाय 23/12/2020 लाइजाम हरदोंमोन होननानै बुंदों
आरो बे लाइजामखौ जिहेतु जोङो अफिसियेलि रिसिभ खालामनो मोनाखैमोन बेखायनो जोङो मैया स्पष्टीकरण होदों बे लाइजामखौ लानानै दान्थे बिदान्थे जानाङा बे लाइजामखौ लानानै जोंनि गेजेराव गाज्रि परिबेसबो जानाङा जोङो लाइजामखौ मोनाखै होननानैसो जोङो स्पष्टीकरण होदों जों रावखौबो माने जोङो आक्रमण खालामनो थाङाखै क्रिटिसिजम खालामनो थाङाखै अफिसियेलि जों लाइजामखौ रिसिभ खालामनो मोनाखैमोन दा जायया होफैदोंमोन आरो जाय रिसिभ खालामदोंमोन बिथांमोननि लेभेलावनो बे लाइजामा की जाने कारन परिबेस परिस्थितिया बेबायदिनोमोन बिथांमोननि लेभेलावनो बे थाबाय जानांगौ दा होफैग्रा आरो रिसिभ खालामग्रा बिथांमोनासो बुंनांगोन बेखायनो लाइजामखौ बे समाव जोङो मोनोब्ला जि उद्देश्यआव लाइजामखौ लिरदों डेफिनेटलि जोङो बिनि सायाव रेसपन्स आरो रेसपन्सिबिलिटिखौ लानानै हाबा मावनायाव एबसुआ मालाबाबो जिरायना थानाय नङामोन आरो आं मैयाबो बुंदों जे UPPL आरो BPFनि माखासे मोजां सानग्रा वेल विजारफोरा बै समावबो रायखांदोंमोन खोथा बाथ्रा टेलिफनिक बिभिन्न माने जायगायाव जे मोननै दोलोजों सरकार दानो हायोबा मोजांमोन बे रायखांलायनाया सावरायलायनाया सोलिदों खिन्थु अफिसियेलि बे बास्तबाव कार्यकरि जायाखै दा बेखायनो लाइजामखौ लानानै जोंनि गेजेराव बितर्क जानाङा जोंबो बितर्क खालामनो थाखाय रिप्लाइ होआखै जास्ट जोङो स्पष्टीकरण होदों बिथांमोना जिहेतु क्लेम खालामदों जे जों लाइजाम हरदोंमोन बिथांमोना बेखौ गुरुत्व होआखै होननानै लाइजामखौ मोनोब्ला गुरुत्व होयिनि बाथ्रा गैया आरो लाइजामखौ जाय होफैदों आरो जाय रिसिभ खालामदों बिथांमोनासो बे बाथ्राखौ मोजाङै बुंनो हागोन गुदैनिफ्रायनो बिजिरालासिनो ओरैनो ससियेल मिडियायाव पाब्लिसिटि खालामनानै होनायनि खारनावनो गोरोन्थि जादों बियो नाथाय दिनै जों खोनानो मोनबाय बे लाइजामा आबसु आरो UPPLनिसिम सौहैयाखै आरो बेयावहाय सिगनेचार होनायबो गैया रिसिभारनि मोनसेबो साइन गैया अब्ला माब्रै बे लाइजामा आबसु आरो UPPLआव थांखो हयथ' बिथांमोना बानायदोंमोन हरनो होननानै नाथाय जेरैबायदि सिस्टेमावहाय टाइप खालामदों बेबायदिनो पेन्डिं जानानै थादों सिस्टेमावनो दा दायनिगिरिया सोर जागोन टाइपिंखौ सोर खालामदोंमोन सोरनो हरनो थाखाय होदोंमोन अब्ला बेखौबो नायबिजिरनानैनो मोनगोन अब्ला इसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो लाब गैया मिथिबाय दा लाइमोन सिख्ला आं नोंखौ सिदा बुंदों बुजिनो गोरों मानसिब्ला बुजिखागोन आरो बुजिनो रोङै मानसिब्ला गियान गैयाब्ला बुजिखानायबो नङा दा बेखायनो आं सानबाय थादों बिसोरबायदि मानसिया बबे कलेजाव डिग्री लाना फरायनाय मा साबजेक्टनि MA पास आं बेखौ सिन्था खालामदों रायजोफोर अब्ला नोंथांमोनाबो सिन्था खालामदो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि